गोजोन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय आरोबाव फिन खेबसे बरायबाय लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन ब्लग भिडिअ लाबोयैया टाइम मोनाखैमोन नालाय माइ गायबाय थादोंमोन ओंखायनो लाबोनाय जायाखैमोन लोगोफोर ओमफ्राय आं आमाइमोननाव थांदोंमोन आरो दहाय सान्दुं गोसामोन नालाय ओमफ्राय साथा लाना थांदोंमोन दायो न'आव थांगासिनो आं न' मोनहैसिगोन स' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ आं मा खालामगोन दायो दसे थानानै ओमफ्राय लोगोफोर नै जोंहा माइखौहाय गायखांबाय आरो नै मैया गायखांदोंमोन आरो सानसेयावनो फोजोबबाय नैथिंबो नै बेनोमोन आरो 2 बिघाल' जोंहा गायखांबाय आरो लोगोफोर जोंहा नै माइ गायै गायै गोसोम जाजोब्बाय लोगोफोर आङो गलिसिगोन ओमफ्राय लोगोफोर आङो जिसो जाबनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय जिखौ जाबथ'ला आङो गाबोन फुङाव जाबसिगोन ओमफ्राय मामाया खानाय गुफुर फुनो होदों आरो गावहा खानाय फुरबाय नालाय ओमफ्राय गुसुं दङना इफोरो मानोना ओंखायनो फुनो होदों आरो मामाया ओमफ्राय आं फुना होनोसै लोगोफोर नै फुना होनोसै आं दा बिमानि खानाय गुफुरखौ नै मादि गुफुर जाजोब्बाय नै आंना बोरमाया गांसो जागासिनो मालाय फिसा जासिगोन आंनि बोरमाया फिसा नै बे मासेया खासि बेबो आंनिनो इलाय बिमाया मालाय जना थाखांबाय खानाय गुफुर फुनानै होखांबाय आं जोंहाना फुख्रिया एसे फिसा जावनानै लादों आरो न'आव जानो आन्था ना हगारनो होननानै ओमफ्राय एसे हगारदों आरो 2 केजि हगारदों जोंहा न'आव जानो आन्था बारा बांद्राय हगाराखै आरो नै माहालिम बिफाङाबो एसे देरहांबोबाय जोंहा फंबाया गायदोंमोन नै एसे मोजां जाबोदों साया जागोन उनावहाय मोजांनो ओमफ्राय लोगोफोर न'आवनो थानो बादों आं जि गरम जोंहानावहा एसे बारा बिफां लाइफां गैया नालाय जि गरम मोनदों ओंखायनो आङो दायो लामाथिं एसे थांनोसै आरो गोजानाव नङा जोंहानि लामा जिङावनो लामायावहाय बेरायनोसै आरो लोगोफोर जोंनि लामाखौ देखायनो आं लोगोफोर सानानै बोरै जादों इथिं नै जोंनि लामाया एसे बेरायनोसै बार जानोसै न'आव बिराद गरम मोनदों बारा बिफां लाइफां गैयाना जोंहाना ओंखायनो गरम जायो आरो सानावहाय ओमफ्राय आं दसे बेरायनोसै लामाथिं लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ओरैबायदि गरम आयु ओमफ्राय आं जेबो ओरैनो न'आव मा खालामगोन मा थागोन बरिं मोननायखाय ओमफ्राय भिडिअबो हगारथाराखै नालाय ब्लग भिडिअ ओंखायनो आङो दसे भिडिअ लाबोनोसै आं जिबाबो होननानै ओमफ्राय लाबोबाय आरो लोगोफोर ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअखौहाय गोदानै नायदोंब्ला प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो आरो गाहायाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै अल खालामनानै होदो जाहाथे भिडिअ गोदान हगारोब्ला थाब मोनहैयो लोगोफोर स' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर स' बाय बाय